बिटिआर ओनसोलाव नाजानायनि गेजेरजों माब्रै जौगानो हायो बेनि सायाव मोनसे हाबाफारि लादों बेंटल फरायसालिमायाव। चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमानि पलिटिकेल बिफाननि बानजायनायाव दिनै बिटिआर ओनसोलाव जौगानायनि सायाव मुंदांखा बिबुंसार प्रस्पेक्ट्स एन्ड चेलेन्जेस अफ बिटिआर हाबाफारि लादों बेंटल फरायसालिमायाव। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैनो हादों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बिबुंगिरि लोगोसे बिटिआर सरकारनि राजखान्थि बोसोनगिरि डक्टर बेरलाव कार्जि, साबिय इस्लारि, एमसिएलए अमर बसुमतारीजों लोगोसे समेश्वर बसुमतारी, बिटिसि ओनसोलनि पाब्लिक रिलेशन अफिसार मोनहा नुजाथिफैना फरायसाफोरनो बेसेन गोसा बिबुंथि होयो। बेंटल कलेजा आंखौ आलासि लेंहरनानै बिटिआर सुक्तिनि प्रस्पेक्ट्स आरो चेलेन्जेसफोरखौ रायज्लायनो थाखाय जे लेंहरबाय बिथांमोननो आं साबायखर होयो। नुफैयो बेवहाय स्टुडेन्टस, टिचार्स आरो गोबां मानसिफोर बेयाव दङ। जे आलादा हादोर सोरजिनायनि जे आन्दलन बे माबोरै जागाया आरो बेनि सिगनिफिकेन्सआ मा, आं बेखौ बेवहाय खोनासंग्राफोरनो बुजिहोनो नाजादों। आसा खालामो बिथांमोनहा गोजोनदों, मोजां मोनदों। आन्दलना माबोरै जाबोआमोन, 93आव बिएससिनि सुक्तिया माबोरै जाखो, 2003आव बिटिसिनि सुक्तिया माबोरै जाखो, 2020नि 27 जानुवारियाव जे बिटिआरनि सुक्ति जादों। डेफिनेटलि बेवहाय माखासे उइकनेसेसफोर दङ, नो डाउट दिस इज नेचारेल, आरो बेहाय माखासे स्ट्रेंथफोर दङ। आङो दिनैहाय आंनि बुंथिनायजों आं बुंनो सानदों जे बिटिआर सुक्तिनि जे गाहाम पार्टफोर, वी हेभ टु मेक बेस्ट इउटिलाइजेशन अफ इट, आरो जे लेक्युना ड्रबेक्सफोर, वी हेभ टु स्ट्रेंथेन दिस। भारत संबिधाननि ड्राफ्टिं कमिटिनि चेयारमेना भारत संबिधानखौ एडप्ट खालामनाय समाव फंसे गोनां खोथा बुंदों, इफ द रिप्रेजेन्टेटिव्स अफ द पिपल आर अनेस्ट एन्ड मेन अफ केरेक्टार, we can do the best out of a defective constitution. बिटिआर सुक्तियाव गेना गोरोन्थिया थानोबो हागौ। जुदि बिटिआर सुक्तिखौ मावफुंग्रा जाय जोंनि रिप्रेजेन्टेटिभ्सफोर बिथांमोनहा जुदि मेन अफ केरेक्टारब्ला आरो बिथांमोनहा अनेस्टब्ला, एसे एनै भुल त्रुटि थालांदोंब्लाबो बिटिआर सुक्तिखौ जों आखरे आखरे रुपायन खालामनानै बिटिसिनि बिटिआरनि गासै मानसिफोरनि गाहाम हाबा मावनो हागोन होननानै आं फोथायो। मोनसे कुइसन जाबाय थायो जे दिनैसिमबो मानो जाफुङानो, मोनसे कुइसन जाबाय थायो, सारा मा बुंनो सानो पाब्लिकआव? नंगौ, सुक्तिया जाब्ला जेब्ला बेनि इमप्लिमेन्टेसन जानांगौ, 100% इमप्लिमेन्टेसन उइदिन ए सर्ट पिरियड अफ टाइम जों बेखौबो लुबैदों, खिन्थु डिउ प्रसिडियरखौ अबजार्भ खालामनो थाखाय इट डेफिनेटलि टेक्स ए टाइम। आं बेखौ मोनसे एग्जाम्पल होनो नागिरो जे बिएससि, बिटिसि, बिटिआर सुक्ति बायदिनो बे नर्थ इस्टआव गासै 29टा सुक्ति जालांबाय। गोबां सुक्तिफ्रा टु दा मेक्सिमाम लिमिट बे इमप्लिमेन्टबो जाबाय आरो, खिन्थु 100% जायाखै दे। ओंखायनो जोंना बिटिआरनि सुक्तियाबो 100% इमप्लिमेन्ट जानाङा होनना जों रावबो बुङा। ओंखायनो उइथ द हेल्प एन्ड क'पारेसन अफ अल द स्टेक हल्डार्स जों बेखौ मेक्सिमाम लेभेलसिम हायोबा 100%सिम इमप्लिमेन्ट जानांगौ। नांगौल' बेनि थाखाय जोंनि बयनिबो मदद, willingness and support and guidance. Thank you. बे मोनसे इम्पर्टेन्ट इस्यु, खारन जों माने हारि हिसाबै मिथिलायनाया दरखार। माने पार्टिकुलारलि फरायसा गथ'फ्रा मिथिनांगौ। आरो बे सावरायनाया आसलते पलिटिकेल सावरायनाय नङा, बे मोनसे एकाडेमिक लेभेलावसो जों सावरायदों। बिटिआरनि मोजांफ्रा मा आरो बिनि चेलेन्जेसफ्रा मा दं, बेखौनो जों लानानै सावरायदों आरो जाहाथे स्टुडेन्टफ्रा, पार्टिकुलारलि पलिटिकेल साइन्सनि स्टुडेन्टफ्रा मिथियो आरो बेनिफिट जायो आरो समाजखौबो माने मदद होनो हायो। बेखिनि सावरायनायनि गेजेरजों थ्रु दा डिसकासन माने जों बहुद खोथाखौ मिन्थिबाय। माने पार्टिकुलारलि बे आखदा मोनसे सान्थि लाबोबाय होननानै ओनसोलाव, आरो माने गोबां पेकेजफोर दङ, अनुस्थानफोर दङ, जेरैहाय मेडिकेल कलेज, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, बेफोर जायोबाथ' मोजां ना बर' जातिनि थाखाय।
सानसे आलादा हादोर जाहैबायोबा बिराद मदद होगोन बेफोरो आरो बेनिखायनो जों इमप्लिमेन्टेसननि सायाव सोनारनांगोन आरो जर होनांगोन आरो बेखिनिखौनो आं